Hello guys, welcome to Asumi Basmatar Blog. Asumi Basmatar Blog नोंथांमोनखौ बरायबाय स' लोगोफोर दिनै आं बेसेबा गोबावनि उनावहा माने ब्लग मोनसे लाबोदों आरो नैबे ब्लगा गोबाव जाबायमोन मबाइलाव सेभ खालामना दोननाया माने भिडिअ आरो नाथाय आपल'ड खालामनाय थाङाखैमोन आरो दिनै जोङो बेसेबा गोबावनि उनाव माने हयग्रिब माधब मन्दिर होननायाव स' लोगोफोर जोङो हाजोआव थानाय हयग्रिब माधब मन्दिर आरो केदारनाथ मन्दिराव थांदोंमोन जेनिखि जोंनि आसामनि मुंदांखा मन्दिर फेमास एकदमबारे स' नोंथांमोना बयबो मिथिखायो हाजो जायगाखौ जिहेतु हाजोआ मोनसे हिस्ट'रिकेलि फेमास जायगा आरो मोनसे गोथार बेवहा मुस्लिमफोरनिबो गोथार जायगा जेरै पवा मक्का दङ स' माने हिन्दु आरो मुस्लिम मोननैबो संमिश्रननि जायगा होननानै जों मिथिनो मोनो आरो दायो लोगोफोर जोंनिया मोनफैयाबानो हाजो मोनफैबाय नाथाय बे मन्दिराव थांनायनि सिगाङावनो जोङो केदारनाथाव थांनायनि सिगां गणेश मन्दिरखौ जों खुलुमग्रोनांगोन ओंखायनो जोङो बेयाव ओंखारनानै खुलुमबाय भिडिअखौ बारा लानाय जायासै थेवब्लाबो जिखिनि लाबाय बेखौनो देखायबाय नोंथांमोननो ओमफ्राय नैबे अन्थाइआव बानायनाय गणेश मन्दिर आगोलनि नायदो आरो लोगोफोर नोंथांमोना अन्थाइआवनो माने सावगारि आखिलांनानै दोननाय आरो दायोहा लोगोफोर जोङो फैबाय थाबाय हाजोनि समायना मिथिंगायारि जायगायाव जोङो एन्जय खालामबाय बिराद मोजां नांदो फैनानै ओमफ्राय दा लोगोफोरनि जोङो सफैबायानो जायगायाव माने जेराव माने मन्दिरा दङ एसे थांबावनाङो दा मन्दिर खुलुमनायनि सिगाङावनो जोङो माने जोंनि जगर पाति माने जेरैबायदि सेन्देलखौ बेयावनो गालांनांगौ आरो बेनिफ्रायहा बिबार बायदिसिना लानो हायो बेयावहा बिबार फानो ओमफ्राय नै बे मन्दिराव थांनायनि गुबै माबायानो जाबाय माने थुलुंसिया मेन आरो ओंखायनो जोंनिया बयबो माने दा बिबार लाबाय आरो थुलुंसिबो होफाबाय माने न'निफ्राय सोरबाबा थोगि लाबोबा लाबोनो हागोन आरो नाथाय जों लाबोनाय जादिया बेयावनो माने जि नांगौ बेखौ लाबाय आरो स' नोंथांमोना नुखादों जोङो माने नर्थ गुवाहाटीनिफ्राय फैबाय आं मादैलानियावसो दङमोन नर्थ गुवाहाटीनिफ्राय बिथिंआ चेक पस्ट जानानैहा माने हाजोथिं फैबाय आरो दायोहा जों लोगोफोरनि सायाव माने गाखोना थांगासिनो दङ गोजान साबदे खिन्थु लोगोफोर खटखटिया नोंथांमोना नुहुरगासिनो बैया थांगासिनो बेसेबा मानसि दा जोंबो नै थांनो आवगायबाय मन्दिरसिम हाजो सायावसो दङ नालाय मन्दिरा ओमफ्राय बेसेबांबा माने खटखटि दङ होनना बुंदों आं बावबाय माने दा थाबायना थांगासिनो दानि लोगोफोर दा माने जोंहा भिडिअखौ बानायगासिनो दङ स' लोगोफोर नोंथांमोनाबो आंजोंहा मन्दिरखौ दर्शन खालामफादों आरो ओमफ्राय लोगोफोर एन्जय खालामलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दा लोगोफोर जों नैया माने फट' लाबाय फट' लाना दा लोगोफोर दा जोङो नै मोनफैबाय लोगोफोर जों बिनि आवगायाव माने आरो मोखाङाव माने खुलुमनाय जादोंमोन बेखौ माने भिडिअ खालामनाय जादिया आरो माने खुलुमनायाव बोरैबा जायो नालाय ओमफ्राय दा जोङो लोगोफोर मेन मन्दिराव माने खुलुमहैनो थाखाय लाइन जागासिनो दङ बयबो बिराद गोलाव लाइन दे लोगोफोर जोङो मथा मथि माने 1 आवारसो नेनो गोनां जादों आरो बेनिफ्राय बिराद गोलावबाबो माने न'खरसेयावनो ओरैबायदि ना न'खरसेयावनो माने बिराद माखा फैयो नालाय जेरैबायदि जोंबो बुजायैनो फैदों नैया जोंनि लाइनानो बिराद गोलाव जाना दं थिग बेबायदि माने गुबुननिया बेबायदिनो जानानै माने बांद्राय माबा नुदों आरो ओमफ्राय दा जों नेगासिनो दङ माने गुबुन हारिनिफोरा लोगोफोर नोंथांमोना नुदों गोबां फैथारो ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना नुदों नैया मोख्रा खारनाय बेनिफ्राय नैया मोख्रा फिसाखौ नायदों आरो मा खालामो
दायोखा लोगोफोर जोङो मन्दिर सिङाव हाबलांगासिनो एकदम खुलुमनाया माने एकदम सिंथाराव आरो ओमफ्राय एकदम सिंथाराव केमेरानि एलाव गैया थेवब्लाबो नैखिनियाव लासै दिन्थिनो हायो आरो दा लोगोफोर जोङो खुलुमनानै ओंखारबोनानै दा लोगोफोर नोंथांमोननि मन्दिरखौ एसे देखायनोसै नोंथांमोना नुदोंनिया लोगोफोर बे मन्दिरा फुरा अन्थाइनिसो दै माने अन्थाइखौनो दानै बेबायदि बानायनाय आरो राधा कृष्ण दोङो बिष्णु बेनिफ्राय सोरनिबा दङ आरो मलायफोरनि पिकचार बेफोरो सिन्दुरखौनो मोनदांनो आदै बेफोरो सिन्दुरखौनो ओरैबायदि मेलेम गोनांमोन गोदोनि माबाफ्रा माने जायफोरा माने बेफोरखौ बानायदों आर्ट खालामग्राफ्रा अन्थाइखौनो माने हाख्ल'नो आरो बेसेबा समबो लादोंमोन जानांगौ आरो ज' नोंथांमोना एसे देखायबाय गिदिंनानै ओमफ्राय लोगोफोर नैया बेथिंबो माने खुलुमजायैनो माने लक्ष्मि माइ दं होनना बुंदों लक्ष्मि माने माइनाव जायखौ जों बुङो ओमफ्राय जोङो बिथिं खुलुमनाय जाथिया आरो ओमफ्राय दायो लोगोफोरनिया ओंखारलांनाय गेटआ जेथिं जयै जों हाबबोदोंमोन बिथिंनो एक्सुवेलि लोगोफोर बे मन्दिरखौ माने कुच राजानि दिनाव आं मोनदों माने हिस्ट'रि नेटआव नायनायावहा मोजां आङो माने नामखौ गोसोआव थाजों बे समावहा बेखौ माने रिपेयार खालामफिननाय जादों आरो खालामनानैहाय बेबायदि मोजाङै बानायफिननाय जादों स' लोगोफोर दायो जोङो खुलुमनानै ओंखारबोबाय बिराद आरो दसे सम जबायबो जोङो ओमफ्राय बिराद मोजां नांबाय लोगोफोर फैनानै माने गुबुन हारिनिफोरा बिराद फैथारदों माने हारसा बोराइफोरा माने जि फैथारो आरो बिसोर माने दर्शन खालामनो माने बेबायदि समाव फैयो आरो एक्सुवेलि जोङो थांनाया नै दा रबिबार मोनब्ला मा होनो सप्ता मोनथामानो जासिगोन भिडिअखौ आंसो माने इडिट खालामनानै होनाय जायाखैमोन आरो एसे माने प्रब्लेम थानायखाय स' फाइनेल भिडिअखौ नोंथांमोननो लाबोबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों दायो नै जोङो ओंखारबोबाय माने गाहायाव मोनफैबाय ओमफ्राय लोगोफोरजों बेयावबो फट' लानाय जादोंमोन स' नोंथांमोननो फट'खौ लास्टआव देखायसिगोन आरो एसे दायोहा जोङो ओंखारबोबाय ओंखारनानै दायो जोङो फिन केदारनाथ मन्दिराव थांलायनोसै बेबो माने हाजोआवनो दङ हाजो सायावहा स' दायो लोगोफोर नोंथांमोना नुदों जि टार्निं दङ हाजो साथिं माने जोंहा अट' माने टेम्प' आरो दावखोलांगासिनो दङ नोंथांमोना प्लेन बायदि नुनो हागौ बेखौ केमेरायाव नाथाय बियो माने साथिंसो दावखोलांदों हाजोनि गेजेराव माने लामा ओमफ्राय नोंथांमोना जुदि राइड खालामनो गोसो दंब्ला माने बाइकजों फैनानै फुल माने एन्जय लानो हागोन फुल नेचारेल बिउटि साल दंफांनि गेजेर बिराद मोजां नांनायसै आङो थांनानैहा माने नेचारेल भिउ बिराद मोजां दा जों मोनहैयाखैनो नैया स्लाइडलि एकदम डेन्जारेस टार्निं दं लोगोफोर नोंथांमोना नुदों नैया नुस्लाबलाया माने हमनोनो हाया आरो ओमफ्राय रिस्किबो आरो ओंखायनो मोजाङै सालायलांनांगोन थाङोब्ला नैया मानसिफोरा दर्शन खालामना फैबायानो खायसे स' दायो जोंबो थांबाय थादों फाइनेलि लोगोफोर जों दायो केदारनाथ सफैबाय ओमफ्राय जोङो गारिखौ बेयाव दोननो गोनां जाबाय ओमफ्राय दायो जोङो साथिं माने थाबायलांगासिनो दङ नैबे जाबाय जोंहानि मामा गेदेर आरो सासे मामा दंबावो बे सासे मामाया फैयासै नै गेदेर सासे मामाया फैबाय कृष्ण बिराद गोजानसै थांगासिनो गाखो लोगोफोर नैबे मन्दिरनि खटखटि माने जिथुबा जों सायाव गाखोबोबाय बे खटखटियाव माने 108टा दङ होननानै बुंदों आरो जोंनि सिगाङाव दा जोङो सफैबाय फाइनेलि
मेंनानैबाबो जोङो मन्दिराव सफैबाय आरो नैया दा भक्तफोरा खुलुमखांनानै जना दंबाय थायो बिथांफोर दायो जों केदारनाथ मन्दिरखौ खुलुमनानै ओंखारबोबाय ओमफ्राय लोगोफोर बेवहाय केदारनाथजों लोगोसे श्री दुर्गा देबालय जय दुर्गा देबालय होनना बुंदों माने दुर्गानिबो माबा दङ मन्दिर दङ आरो मोनसे दंबोयो माने मोनथाम मोनदों आरो जोङो केदारनाथआव लाबोदों नाथाय लोगोफोर नोंथांमोननो केदारनाथनि मोखांखौ दिन्थिनाय जादों जिहेतु भितराव खेबनोबो मोनखाया नालाय स' फाइनेलि जोङो मन्दिर खुलुमना फैबाय बेलारोम जाबाय दायोहा बांसिन समायना जाबोगासिनो माने नायनो मिथिंगायारि भिउआ माने नोंथांमोनाबो नुदों आरो नै फिन माने नोंथांमोननो देखायफिनबाय आं फैनायखौ मानो होनब्ला आं गावनो माने एन्जय खालामदों आरो माने गारियाव थांफानानै बेबायदि नायनो स' नोंथांमोना इन्टारेस्टेडबा जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय फाइनेलि लोगोफोर मोनफैबाय हयग्रिब माथा मन्दिर आरो केदारनाथखौ नायनानैहा हेल' लोगोफोर दा नै जोङो गासैबो जिरायनानै जयै दा माने खाना जानायसै पार्टि मानो होनब्ला जयै जोङो मन्दिराव थांनाया ओंखाम जायालासे थांदोंमोन ओंखाम जायालासिनो दा डाइरेक्ट माने दा दर्शन खालामना फैनानै सेवाखौ खुलुमना फैनानै दायो जोङो मोनसे फिसा पार्टि आरो न'नि गोजा मादै मामानै न'खरनि गोजायै थांदोंमोन आरो स' नोंथांमोना नायलांदो आरो भिडिअखौ एसे दंबोयो नै दा सामब्राम हाइजें आरो पियासखौ माने सामब्राम गोजा आरो गुफुर मोननैबो दङ बेखौ दा जोङो बिगुर जिरनानै लाबाय गाइस दा नै जोंहा आदैया माने बेदर सुगासिनो दङ ब्रयलार बेदर 4 केजि बुम खाना जागोन संनायखौबो आदैजों मामाजोंनो संगोन दा सुगासिनो दङ नैया वाव 4 केजि मोनजालायसिगोन आंहा मामामुनि दादामुनि संनायखौ महाया रान्दिनि जादै नै फाइनेलि लोगोफोर जोङो बयलारखौ जाबाय बेजों लोगोसे जोंनि जानाय ब्लगाबो जोब्बाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननो आं मोननैसो फट' शेयार खालामबाय गावनि आरो जोंनि मादैमोनजों थिखांनाय जाहाथे बेयो माने एसे मेम'रि हिसाबै थायो आं गाव माने मालाबा इउटुबाव गोसो जायोब्ला नायनांगोन होननानै मानो होनब्ला मेम'रिखौ कुनु भरखा गैया माने मबाइलजों कुनु भरखा गैया मालाबा गोमालांनो हागौ ओंखायनो माने इउटुबावनो थाथों होननानै एसे मेम'रि हिसाबै आङो लाबाय आरो फट'फोरखौहा थेंक इउ लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दा बावलां